खुलुमबाय लोगोफोर रायजो राजानिसिमबो आंनि फेसबुक पेज फलोवार्स नोंथांमोननिसिमबो खर' गंग्लायनानै आखाइ खबजबनानै आङो निमाहा बिनाय थाबाय दा बर्तमानाव जिहेतु भाइरेल जाबाय थादों बे भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदों आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बेनि सोमोन्दै भिडिअ जानांगौ आरोखि जेरै खनजिता बर' बायदि साजा होदों जे सिगां निमाहा बिदिब्ला बिथांमोना जे बारग'गोन नङा होमबा रेहाय होगोन एसेबाबो जोंनि रायजो राजाफोराहाय सासेबो बारग' आरोखि जेफोरबायदि लेथ्रा भिडिअ बानायनाय जे समाजनि बेरेखा बानायनाय जे लेथ्रा भिडिअ बानायनाय बे सुबुंफ्रा सासेबो बारग'नाय नंखाया आरोखि गासिबो साजा मोनजोबखागोन दा बिथांमोना थाबैनो सोर सोर जे समाय लायाखै समाय लाबानो जाबाय आरोखि जे गासिनिबो फाला फैगोन आरोखि जे खनजिता बर'ल' साजा मोननांगौ बे नङा गासिबो मोनजोबनांगौ साजाखौहाय नोंथांमोन हेलौ गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरबाय दा नोंथांमोन दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना मिथिखाबाय थामनिनाव नायनानै एसेबाबो दा बेहाय गासिबो डिटेल्सखौहाय जे जोंनि जे बर' समाजावहाय जोंनि समाजाव जे गुबुंले थासारि लाबोनाय जे बिमा माहारिया नङा होमबा हिन्जाव माहारिया जे भाइरेल जे बिनि सायाव जे रायजो राजाफोरनि बिजिरनाय जे गासिबो जे डिटेल्सखौ बेहाय डिसकास खालामगोन नङा होमबा नोंथांमोन जे नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ इम्परटेन्ट जानो थांगासिनो आरोखि रायजो राजाफोरनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरोखि दे नोंथांमोन खनजिता बर'खौ रायजो राजाफ्रा जे साजा होबाय नङा होमबा जे बेहा मोननांगौ गावनि फिथाइनि साजा बियो जे गाव दाय मावदों गोरोन्थिनि साजा बे मोनबाय नङा होमबा दा बिनि उनावहाय दा माखासे दंबावो दा बिनिफ्राय जे हाइ फाइ लेभेल्सनि दंबावो आरोबाव जे बिराद डेन्जार आरोखि बिसोरो सिगांनि दिनै बे सानै दंबावो आरोखि बे सानैया जाहैबाय नै लिना ब्रह्म बे हिनजावा आरोखि आरो सासेया नैबे मा नाम सनायस्रि ना सानस्रि बसुमतारी नामा जे बारा मोनथिला आरोखि आरो बेजों लोगोसे नैबे सासे दंबावो जे आनजलि बिटिवाइ सिगां जे बेबो जे मालायजों जानला मोनला थगायसि फेक भिडिअ बानायनानै कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोग्रामोन बेबो आरोखि जे बिथांमोननि मोसानाया नायजाथावै आरोखि जे सासेबो बारग'आ सासेबो जे बारग'नो नाङा आरोखि सासेखौ बारग'होनो नाङा जे बेफोरबायदि जे लाजिथावै जे मोसानाय ससियेल मिडियाआव नङा होमबा जे खनजिता बर'आ जे साजा मोनबाय नङा होमबा बयहाबो साजा मोननांगोन बयहाबो साजा मोननांगौनि गोनांथि दं दा नङा होमबा दा बिसोरो जे साजा मोनजानो गिनानै जे सिगांनो भिडिअ बानायनानै बिसोरो लिना ब्रह्म आरो जे नैबे सानस्रि नामा बिथांमोना जे लेथ्राबाबो जे मोसानाय भिडिअ दिन्थिनानै सिगां समाव जे बिमा माहारिखौ बर' हारिनि हिन्जाव माहारिखौ लाजि फोनांनानै बिसोरनि थाखायनो मोजाङै सराव बरनाम जायो नङा होमबा बिथांमोना जे गिनानै जे सिगां निमाहा बिखाबाय नङा होमबा नोंथांमोना बे भिडिअआव नायदो निमाहा बिखाबाय बिसोरो जे निमाहा बिनायखौ जे गनायगोन जे रायजो राजाफ्राबो होयो निमाहाखौ होखायो नङा होमबा नोंथांमोना जे उननि समाव बेफोरबायदि जे भिडिअ बानायबोनांला आरोखि जे मोजां भिडिअ बानायदो जे रायजो राजाफ्रा अनसायगोन जेब्लायबो जे नोंसोरखौनो नायबाय थाखाय नङा होमबा अनसायखायो रायजो राजाफ्रा जे मोजां भिडिअ बानायबानो बे भिडिअ बानायनायखौ गाज्रि भिडिअ बानायनायाव गारनांसिगोन आरोखि जे निमाहा बिनाय थानायाव आरोखि दा उननि समाव मोजां भिडिअ बानायबोदो आरोखि जे खनजिता बर'आल' जे दा साजा मोनबाय नङा होमबा आरोबावनो सासे दंबावो हौवाफोरनिफ्राय नैबे सासे अन्थाव ब्रह्म ना मा नाम बे सासे दंबावो आरोखि बेबो जाहैबाय जाङि गानना मोसानाय दा जाङि गानना मोसानायावहाय हिन्जाव माहारिखौल' जे साननानै नायोब्ला हौवा माहारिखौबो बुंनांगोन आरोखि समान साननानै नायोब्ला बे जाङि गाननानै मोसानाय नङा होमबा बेफोराव बांद्राय एसे हौवाफोरनिखौ एसे बेलेग नुयो आरोखि हौवाफोरनिखौ एसे आलादा जे जाङि गाननानै बेफोरबायदि मोसाबाबो एसे आलादा नुयो आरोखि हौवाफोरनिखौ जेरै जों सिनेमाफ्रावबो नुयो जों हौवाफोरनिखौ कमन एसे हौवाफोरनिखौहाय जे हिनजावफोरनिबा एसे आलादा नङा होमबा नोंथांमोन दा बिसोर गासिबो जे समाय लाजोब्बाय माखासेफ्राबो नङा होमबा जे साजा मोनजानो गिनानै नङा होमबा जे खनजिता बर'आ जेरैबायदि साजा मोनदों रायजो राजाफोरजों जे एसे फैजादोंबो साजा मोनदोंबो
नाथाय बे साजा मोननायनि गेजेरजोंहाय आं बिसार खालामनायनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव जे नैबे फंसे बाथ्राखौ बुंगोन आरोखि आं आरोबाव जे गोरोन्थि मोननायखौ जे आं बुंगोन जे हौवा मानसिया जे हिनजाव माहारिखौ जे बिमा माहारिखौ जे आखाइ होनो मोनामोन आरोखि जे रायजो राजाफ्रा बेखौ जे साजा होनाय समावहाय आरोखि जे हिनजाव माहारियानो जे बिमा माहारियानो बेखौ साजा होनो हायोमोन आरोखि जे हौवा माहारिया जे बेखौ आखाइ होदों बे गोरोन्थि जादों आरोखि बेथ' बे गोरोन्थिखा नियमनि रुलनि बे गोरोन्थिखा आरोखि बे हिनजाव मानसिखौ जे आखाइ होनाया जे हिनजाव मानसिखौ आखाइ होनो हिनजाव मानसि थागोन नङा होमबा दा नोंथांमोन जिखुनु गासिबो जे जोंहा गासिबो जे लेथ्रा भिडिअ बानायगिरि जे दख'ना बोहोनानै जे गाज्रि मुगैथाव भिडिअ बानायगिरि बिथांमोनाहाय गासिबो सोलायजोबनांसिगौल' आरोखि नोंथांमोनहाबो जे खनजिथा बर' बायदि खनजिथा बर'आ जेबायदि हालोद जेबायदि दुखु नङा होमबा अबमान लासिं सिं जेरै जानांदों थिग बेबायदिनो रायजो राजाफोरनि सिगाङावबो भिडिअनि गेजेरजोंबो नोंथांमोनाबो नुजागोन दा थाबैनो सोलायदो मोजां भिडिअ लानानै फैदो रायजो राजाफ्राथ' अनसायखायो नङा होमबा दा बिसोरखौबो हमगोन मानो होनोब्ला दा बिथांमोना सिगांनो निमाहा बिग्रोबाय नङा होमबा निमाहा बिग्रोबाय दा नेक्स्ट टाइमाव आरोखि जों नुबावोब्ला बिथांमोनाबो साजा मोनगोन रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोनखौबो साजा होनांगोन आरोखि रायजो राजाफ्राहाय दा नोंथांमोना जे गासिबो खाहानिखौ जे नायलांजोबदो आरोखि फारि फारि नायलांजोबनानै नोंथांमोना बुजिफिनदो दे माबायदि गोरोन्थि खामानि मावदों बिसोरो जे आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादों नामा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर दा जोबनायाव आं नैबे खोथाखौल' बुंबावनो सानदों आरोखि जे बेबायदि लेथ्रा भिडिअ बानायग्रा नङा होमबा समाजनि बेरेखा जे बिमा माहारिखौ जे लाजि फोनांनाय आरो जे हौवानिबो बे बानायनाय जाय हौवायाबो जे बानायदों बेफोरबायदि जे बिसोरबो जे अपमान जे सरि लाजोबनांगौ आरोखि बिसोरबो निमाहा बिजोबनांगौ भिडिअनि गेजेरजों निमाहा जुदि बियाब्ला बिथांमोनखौबो साजा होनांगौ आरोखि जेरै खनजिथा बर' बायदि साजा होदों जे सिगां निमाहा बियोब्ला बिथांमोना जे बारग'गोन नङा होमबा रेहाय होगोन एसेबाबो जोंनि रायजो राजाफोराहाय सासेबो बारग'आ आरोखि बेफोरबायदि लेथ्रा भिडिअ बानायनाय जे समाजनि बेरेखा बानायनाय जे लेथ्रा भिडिअ बानायनाय बे सुबुंफ्रा सासेबो बारग'नाय नंखाया आरोखि गासिबो साजा मोनजोबखागोन दा बिथांमोना थाबैनो सोर सोर जे समाय लायाखै समाय लाबानो जाबाय आरोखि बे गासिनिबो फाला फैगोन आरोखि बे खनजिथा बर'आल' साजा मोननांगौ बे नङा गासिबो मोनजोबनांगौ साजाखौहाय नोंथांमोन दा जोबनायाव आं बेखौनो बुंबाय आरोखि नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोननि गोसोनि साननायफोरखौहाय आरोखि दिनै आङो आदा जन कार्जिनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैलायनाय जाबाय आरो आदा जन कार्जिया दि मैया मोनसे पस्ट होदोंमोन नेक्स्ट बाराव सोरखौ खानाय बुद्रुनो होननानै थिग बेबायदिनो आइजोफोर बा हिनजाव माहारियाल' ससियेल मिडियायाव दख'ना बोखो बोखो बा खान्दा खान्दा ड्रेस गाननानै गावनि चेहेराफोरखौ देखायनानै रिल्स बानायो बेफोरखौ गासैखौबो बन्द' खालामनो हादोंब्ला बे पस्टनि गेजेरजों हौवा माहारिखौबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसानायखौ बन्द' खालामनांगौ आदा जन कार्जि नोंथाङा जे मैया मोनसे पस्ट होदोंमोन सोरखौ खानाय बुद्रुनो नेक्स्ट टाइमाव खिन्थु आं बे पस्टखौ साबजानाय मोनाखै आरो आब' कनजिता बर'खौ जेरैबायदि रायजोफोरा थांनानै बुजायबाय बा आबसुफोरा थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होनो मोनाब्लाबो हौवा मानसियाबो बिनि खानायाव आखाइ होनानै खानाय बुद्रुबाय थिग बेबायदिनो मैया दाखालि लंथं मर्दान जुगजों मोसानाय बेबायदिनो हौवा माहारिफ्राबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसादों बा गावनि प्राइभेट मालखौ देखाय देखाय मोसादों थिग बेबायदिनो हौवा माहारिखौबो हिनजाव बन्द' खालामहोनांगौ आदा जन कार्जि आच्छा बे मालाय मोसानायफोरखौ जावग्राया लाजिगोन ना लाजियाब्रा मानसिफ्रालाय हालानो गानानै बानायथारबाय लंथं मदान जुग बेनो मा गाज्रि जाखो जाङिजोंल'सो मोसादों जोंलाय